Hanya hai manusia pika sokanya ni engkau tebok tek surai bari get kan awa tek Assam bai Tripura ni dia bodar Simna kan awa sokanya nalega anu kalau kau norok kenaiman karena korang ni bisik tu jadi koklai pelai tengok abah hanya Tripura sah do pana bahaya ke peognai hasteo illegal migrant tadi Tripura sah ekor tu bahaya ke implement kelajak nai tahu ni bahaya kelajak ya abnu tu ini home minister bai malah ni tek kok salah ni ini thanglai tengok tadi norok man karena Thagui sengai cerai home minister te prime minister na tahu ni bagai implement kerja ya. Nanya di nerok tahu siapa? Marna है तो मारूंगा दिल्ली दिल्ली जीना है तो जीऊंगा दिल्ली दिल्ली जबाव दिल्ली दिल्ली प्यार लगे मरा जबाव दिल्ली दिल्ली रोक लगे रोक तो दिबो दिल्ली दिल्ली प्राण लगे प्राण दिबो दिल्ली दिल्ली प्राण लगे प्राण दिबो दिल्ली दिल्ली जीना है तो जीऊंगा दिल्ली दिल्ली मरना है तो मारूंगा दिल्ली चलो दिल्ली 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 चलो दिल्ली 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 चलो दिल्ली दिल्ली बोली निसिमी चुराई बारे जरा सकपाइका चुराई बारे नि यागुला आसामनि लुकुरबो फाइ रिसिभ खायना फाइ सकपाइका मणिपुर गोबां मा खोना पाथार गान्दियावबो रिसिभ खायना बागै आरो नै सिनि मुगलि मणिपुर रावफोरावबो आनो कल खायहरजाक नेक्स्ट गोबां मा हायकेन रिसिभ खायथानाय बर' रावबो साहरजाक एक्चुअली तांगै आबसके अरनो खानांजागै खालि तंखा आबो नरक मिडिया रक सिनावसि सिनि विशेषकै कक बरक तिब्रासा मिडिया अंथों राजनेता अंथों मन्त्री अंथों सन्त्री अंथों कर्मचारी अंथों जत्तनो जों सिनि हाव बुइनि तलाव हातार हाव जारा सिनि तिब्रासा तंनाय रक खुंथाय बारा तंनाय रक बरक साइमानो किन्तु तिब्रासा रकनि हा बुमांखा त्रिपुरा किन्तु त्रिपुरावसो जों सेकेंड क्लास सिटिजेन जत जागाबो अब परिष्कार गाबो तामनि बाङै आबो के कतालके कक सानो नांगिया इलिगेल माइग्रेशन ते अवैध अनुप्रवेशनि कारणे आबो समस्या ते अ समस्या बाय शुधु त्रिपुरा जर्जरित या पूरा उत्तर पूर्वांचल जर्जरित पूरा भारतवर्ष एफेक्टेड न लामा थाङै दंगो किन्तु भोट बैंक पलिटिक्स नि कारणे जों दिनै आबनो इगनोर खाइ दंसै सरकार किन्तु एइ जे इगनोर खाखैलायनाय अमा हायके जे चाया लामा तैनाय हातारहानि बरनो जों सुजुगरै तंमनि अमा किन्तु जोंनो जे ताबुक निजेने हाव सेकेंड क्लास सिटिजेन तनि माने आबो किन्तु आबोनो सबसे बड़ दायी इका ताबुक महाय अवस्थाव तिब्रासा लुकुरगनो आं मनो आं मेसेज रनानै मुसुंगो सिनि बसाबोतैनि बाङै जों जेसेखनो रां पैसा नक हुक आजेदि आ नक हुक आजे माने आ रां पैसा आजे माने जों ता हामरगै तंगे सालसा जों हाया कारि थानाय निनि बसाबोतैना हामजागै बिनि बाङै नों जे कलांना हिनि वानसगै जे खाति माने आ खातिजाक हा आ खातिजाक नक आ खातिजाक रां जेमन अमरपुर जों सिनि बाङै सिनि पूर्वज रक या कारि कलां माने जों मार्ग लिया हाय उदयपुर मार्ग लिया हाय आम्बासा मार्ग लिया हाय पानीसागर मार्ग लिया हाय धर्मनगर मार्ग लिया हाय आनिनि खातिजाक नकबो नों जेसेखनो मन्त्री सन्त्री गोनां बिग्राफानो दंथों आमाबो सालसा निनि बसाबोतिर बुक मादे माखाया आबोनि ग्यारेंटी ना मीडिया ना मंत्री ना सन्त्री कोनो तिब्रासा के ग्यारेंटी रैमाया आबोनि बागै लड़ाई जरुरी लड़ाई खायाके इजराइल 2000 बছর बयनि तला मातंखा लड़ाई खायाके भारतवर्ष इंग्रेजनि अधीन 200 बছর मातंखा किन्तु लड़ाई खायमाने परवर्तीकाले सबसे कदक जे बैबे शासन खायजानाय बनो सबसे बेसी खासियो 200 बছর शासन खायजानाय किसा कम खासियो 2000 बছর शासन खायजानाय इजराइल रकफोराव बेसी खासियो संख्या किछि जां थांगा तारपरो इजराइल रंना दिबरनि स्पिरिट हानो नारगना बागै बसके लड़ाई खायबरक बोरै चला जत नंखारो अजे स्पिरिट चिनि तिब्रासानि थानि जदि करेंगाके चिनि भबिष्यत प्रजन्मनि बागै बुमाबो फारक नखुक बसाबोतैनि बा हामजागो हिनि सामाने आबा बुखुबाय साफानो सामंताङै दफानाबा ताताल हेकलाय थांनाय हामजागोनके सय बसाबोतैनि बागै एमन हाक सानामै मा कलांनाय जे हाव बर खुला बातास खुला नकबर आजादी के नकबर नाय मोनाय जा अमनि बागैनो बुबाग्रातिनि चिनि बागै थानसाक तुबुना बागै चबा खाय दं किन्तु बुबाग्रानो जे कक रुमानि सरकार अ कक नारगलिया तिब्रा से करनो 6 मास बिसिङो खायनाय हिनि सामानि 18 मास खाय थांगा बरक जदि खाययां कबनो मुइतो खायनान दायित्व खरसे तो मारनाय
आमिं सिंजरनो रेफ्रेगै चाव हनि जतन साव किन्तु आमिंनि तत्राव घंटा कानै रेखांके आमिं फाइप्रो सतर्कङै सिंजर खारमो हनि जतन सालायका किन्तु आमिंनि गड्डाव त खरसे आमिंनि गदनाव त कत कत खरसे खरसा त घंटा मा कानरि नाय अ घंटा काननान दायित्व आं तिनि नाहारनाय हिनि वान सगैनो आं निजे साकसाकनो याफारका किन्तु अमनि परबर्तीकाले लुकुरकनि हामजाकमुं अ जागा केइ बनो फाइना नांनाय जागा प्रग्राम आनो लगेर नांनाय केबो आं जबरदस्ती खायो आं कक्सि सावजा आं साइजों हिमनाय केबो लगेर थों रिया थों किन्तु लामा लामत्रंग नुकजाखा बिरिचक रां इनकाम करै बबो थाइसुमो थाइसा फानो बरलांखा जानानि रां करै नगो माइ करै सम करै अमहाय नक नुखुं पर्यन्त 500 टाका 200 टाका याफारका कर्मचारी नुकजागै माइया चाकरि खायनाय रक किन्तु हैजागैनाय फायनाय हामबाय मारो फारका बिसिङो मासुबा फायका चिनि मन्त्री मिनिस्टार एमएलए रक जारा दफाना हामजांनाय रक अरनो फायनाय लगेर फायका आर जारा आसुक थाइसेमिसे नांगौ मासा खेब पाइखा भविष्यत तामुंनै आबो देखार बिषय हिनाय रक बरत हामिया सावैनो दं किन्तु आबो हामिया सामाने नखा नायसाय खोक्तै मुसलमाननि समान आबो निजेनि बसाबतैना दातैनाय बसाबतैना बिस बुलैनाय चारमानि समान आमने बागैनो जत्त लुकुरक जत्त तिप्रासारनो वान सकदे आर अ जागाव आं अ कक्सि मेसेज रन नायो आं दिल्ली थांगै ताम तुबै आबो बर फैक्टरिया किन्तु आंनि कमिटमेन्ट खाति प्रसार थानी मनो नर आमसके हामजाकमा आमसके सपोर्ट मानमानि यागलो आं महात्मा गांधी हाय भारत स्वाधीन रैमानाय दे रैमेया आबो आं गेरेन्टी रना थांगिया किन्तु नेताजी सुभाष चंद्र बोस भगत सिंह रानी लक्ष्मीबाई हाय सेनै फानो थांथों गोथां टंसाक तिप्रासा जातिनो मुथांना बागै लराय ते संग्रामले चालगैनि थांनाय आर महाराजा जे तिनी जातीयगै साकथारिनाय राजगरानि बरक तैनाय थैयासे एके जे परिश्रम खायतो अ परिश्रम बनि जे व्यर्थ खालायनो आं कुनुदिन रोगलाक महाराजा दि रामचंद्र गांके महाराजा दि श्रीराम ओङै तंखाके बिनि हनुमान ओङैनाय लंकाव दरकार नांखाके हर फानो फुनांनाय एक समय हायसि तबु लंका जदि सीतानो हरन खाय तंखाके आरनि थेके सीतानो मुक्ति खायतो माहाय सिनि तिप्रा दफानि तिप्रासानि जे अधिकार न लड़ाई खायतो बुनानि बागै पाइनाय दे चेन्नाई साइमिया किन्तु लड़ाई जारी खाय थांनाय लड़ाई खायनो थांनाय हेसि महाराणा प्रताप युद्ध चेनै मां तंग मोगल रबाय किन्तु लड़ाई खाय थांगायसि देशनो बासनो बागै अमाहाय सामुं ख्लायनानै बागै कमिटमेन्ट ले रैमानो तै आमनि बारां तै कोनो किसु सानानै मुसुंगिया बाद बाकी फाइनाय सालो ईश्वर जदि काहाम करके सरखारके म लड़ाई डेमोक्रेटिक लड़ाई किन्तु फाइनाय सालो तैबो अन्य रकम लड़ाई फन नांखांगे खायनाय किन्तु जातिनि जे अधिकार तिप्रासारनि जे सिनि बसाबतिनि जे भविष्यतनि जे अधिकार आबनो सुरक्षित तंगनि सामुं आ कमिटमेन्ट नल कुनो दिन सबाय हामबाय तिप्रासा एक लक्षं बोबाग्राय